गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिनै बरायबावनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों रेड, अरेन्ज, ग्रीन जनआ मा आरो जोंनि इन्डियानि माखासे रायजोफोराव मोनबेसे डिस्ट्रिक्टफोरखौ बे रेड, ग्रीन, अरेन्ज जनाव राननाय जादों बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायनो नागिरदों। बेनि थाखाय अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला। अब्ला गोबाव खालामालासे भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो रेड जनआ बयनिख्रुइबो खैफोद गोनांसिन एबा गिनो गोनांसिन जायगा। जाय जायगायाव कर'ना भाइरास बेराम जागायजेननायनिफ्रायनो बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों बे जायगाखौनो रेड जनाव दोननाय जायो। आरो अरेन्ज जना रेड जननि रुजुनायाव एसे खम खैफोद गोनांसिन जायगा। जाय जायगायाव बेराम जागायजेननायनिफ्राय कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय केसआ रेड जननि रुजुनायाव एसे खमसिन बे जायगाखौनो अरेन्ज जनाव दोननाय जादों। आरो थामथियाव ग्रीन जना ओरैबायदि जायगा जेराव कर'ना भाइरास बेराम जागायजेननायनिफ्राय दासिम कर'ना भाइरास पजिटिभ केस मोननाय जायाखै। बे जायगायाव जेबो खैफोद गैया। दानिया नेक्स्ट आयदा एबा टपिक्सआव थांदिनि। जोबोद मोजां बाथ्रा, जोंनि आसामाव दा दसे रेड जनाव मोनसेबो डिस्ट्रिक्ट गैथ'वा। अरेन्ज जनाव मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ आरो ग्रीन जनाव मोन 30 डिस्ट्रिक्टफोर दङ। अब्लाबो जों सांग्रांथि जानाया जोबोद गोनांथार, मानोना क'क्राझारावबो साथाम कर'ना भाइरास पजिटिभ केस मोननाय जादों। जोंनि खाथियावनो थानाय अरुणाचल प्रदेश रायजोआव मोनसेबो रेड जनाव डिस्ट्रिक्टफोर गैया आरो मोनसेबो अरेन्ज जनावबो गैया। ग्रीन जनाव मोन 25 डिस्ट्रिक्टफोर दङ। जोंनि आसामनि रुजुनायाव बे रायजोआ एसे खम खैफोद गोनांसिन। आं गासैबो रायजोफोरखौनो मोनफा मोनफायै खोन्थाजोबला, मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। दा जोंनि इन्डियानि सिङावनो थानाय बबे जायगाया बयनिख्रुइबो गिनो गोनांसिन आरो बबे जायगायाव बयनिख्रुइबो खम गिनो गोनांसिन एबा खम खैफोद गोनां बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै। बयनिख्रुइबो बांसिन खैफोद गोनांसिन एबा गिनो गोनांसिन जायगायानो जादों महाराष्ट्र। बे महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन रेड जन मोननाय जादों। बे महाराष्ट्रआव रेड जनाव मोन 16 डिस्ट्रिक्टफोर मोननाय जादों आरो अरेन्ज जनाव मोन 14 डिस्ट्रिक्टफोर मोननाय जादों आरो ग्रीन जनाव मोन 6ल' डिस्ट्रिक्टफोर मोननाय जादों। आरो नागालेण्ड, सिक्किम, लक्षद्वीप, दाद्रा एन्ड हावेली बे मोनब्रै रायजोफोराव जागायजेननायनिफ्रायनो दासिम मोनबो पजिटिभ केस मोननाय जायाखै एबा बे मोनब्रै रायजोफोराव दायो जेबो गिनांगौ गैथ'वा। बेबायदिनो जोंनि बड'लेण्डखौबो जोङो खालामनांगौ, बेनिखायनो बयबो जों सांग्रां जानाया गाहाम। बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। बेबायदि इडुकेसनजों रिलेटेड गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना अन्नानै आंनि इडुकेसनेल चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल बाटनखौ प्रेस खालामदो, अन्नानै लाइक खालामदो, जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामदो, जेसेबां हायो सापर्ट खालामदो। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय।